दिनैहाय बिराद बिजि। एक्सुवेलि आं भिडिअ लाबोनो गोसो गैथारामोन लोगोफोर, एसे एकदम मा बुंनो, बिराद बेस्थ' जानानै दङ, बिजि खामानि मावनानै। दा जियानो हक, आङो थेवबो दिनैहाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। आरो नोंथांमोना मिथिनो मोनदों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो। सावरायलांनि सुंद'हैनो आङो आपडेट्सखौ लानानै फैनाय जाबाय आरोना। दाखालि बावैनो जोङो सावरायलांखाबाय जिथु जाथाय, आङो टाइटेल बा थामनेलावहाय होनानै होखादों। थ' जोङो बयबो मिथिनो मोनखादों जिथु इनसिडेन्ट बा जाथाया जानानै थांबाय। आरो जानानै थांनायनि उनावहाय जोङो दा ससियेल मिडियायाव एकदम गावजों गाव गोबां दावराव आरो कन्टेन्ट हगारगासिनो, हगारगासिनो, हगारगासिनो ना, मोनामफुंलांजोब्बाय ससियेल मिडिया। ओरैबायदि माने किसुमान खोनासंथावजायै वार्ड, बेफोरबायदि कल रेकर्ड थानायखौबो आउट खालामना हरजोब्बाय। दा खेवजाया बांद्राय, माने बेबायदि साउन्डबो होनानै नायजाया बेयो ना। थ' मा बुंनो, आरो बेबायदि मोनामफुंलांजोब्बाय, माने ससियेल मिडियाआव अबस्था गैला। ओरैबायदि माने कन्टेन्ट क्रियेट खालामो मानसिफोरा ना, माने मोननांगौल', लोगो लोगो आउट खालामनो लुबैयो। माने एसेबो माने सेफटि होननाय माबायानो गैया। आरो दा बेबायदि अबस्थाखौसो जोङो नुनो मोन्दों गावजों गावनो। मालाया मा जादों, थ' मानसिफोरा माने दामखावनायासो बारा जानायखौ आङो नुनो मोन्दों। ओरैबायदि रोनावग्रा जालांबाय ना मानसिफोरा ससियेल मिडियाआवहाय। दा मा बुंबावनो, जे नहक, आङो बारा गोलाव खालामनो सानाखै। जोङो बयबो मिथिनो मोनखानाय, जोङो बेवहाय बेबायदिनो कल रेकर्डिं आउट जानायफोरबो जोङो नुनो मोन्दों। नाथाय आङो बेफोरखौ जेबो दैखांनो सानाखै आरो आङो होनोबो सानाखै आरोना। जों जाथायखौ मिथिनो मोनखादों, नंगौ, बेबायदि जाथाया जानानै थांबाय। आरो माथो बुंबावनो ना, दुखुनांथाव जाथाय। दा ससियेल मिडियायाव गोबांथार सावरायनायफ्राथ' आरो सावरायबायानो थासिगोन। दा जोङो मिथिनो मोनखादों बेबायदिनो सासेनि अनगायै ना, थ' आरो जोङो गुबुनजों बेबायदिनो जुलि जानो बा जोङो बेबायदिनो रायजो जानो बा जोङो बेबायदिनो थानो लुबैयोब्ला, थ' जिमानबाबो समस्याफ्रा फैयो खोमाना, फेमिलि सेमिलि बायदिसिनाफोर थाखानानै। दा जाथाया जानानै थांबाय, जोङो बयबो मिथिनो मोन्दों आरो सावरायबाय थानो गोनां जोंहा जेबो गैया। दा बिदिब्ला थारैनो मुलिखौहाय बा स्ल' पयजनखौ सोर दौमारखो बा सोर होमारखो आरो सोर बुथारमारखो? थारैनो बुथारमारदों नामा? जुदि बुथारमारदोंब्ला, जोङो आयेनखौ आखायाव दैखांदोंब्ला, थ' आयेनाथ' थागोन, नङा होनबा? थ' जोङो जायानो दायखौ मावगोन, पानिसमेन्टखौथ' मोनखागोन मोननांगौखौ। दा सावरायबाय थानो गोनां गैला। बेबायदिनो नायबिजिरनायनि गेजेरजों जोङो मोनथिलांगोन आरो जाय दुखि साजाखौ मोननांगोन ना। थ' बिदिब्ला सावरायबाय थानो सानासै, गुबुन मोनसे आपडेट्सआव थांदिनि। थ' बे आपडेट्सखौ जोङो बयबो मोननो हाखादों। बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'नि गेटआव एबसुनि सिनायथिजों लोगोसे बिएलटि आरो एनडिएफबिनि सिनायथिखौ दोनसिगोन। हाग्रामा महिलारि सारा मा बुंलांदों, आङो एसे भिडिअ क्लिप्सखौ होलांदिनि आरोना। আমি বিপিএফে যেতিয়া চৰকাৰ চলাই আছিল, এই সময়তে এই বিটিচিত ভাল এটা গেট বনাব লাগে, দিছপুৰ নিচিনা বা বহুত মুঠতে ভাল এটা গেট ফ্ৰণ্ট চাইডত বনাব লাগে বুলি আমাৰ ডিচিশ্যন লোৱা আছে। আৰু এই গেটখন কেনেকৈ হ'ব লাগে, এইটো গোটেই কনচেপ্টটো আমিয়ে বনাই গৈছে। আজিৰ দিনত এবাৰ এই বিটিচি ছেক্ৰেটাৰিয়েট গেটটো আমিয়ে বনাই গৈছিলোঁ। আমাৰ দিনত আমি কমপ্লিশ্যন কৰিব পৰা নাছিলোঁ, ফিনিচিং দিব পৰা নাছিলোঁ। কেনেকুৱা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কালচাৰবিলাক যাতে ইয়াত ৰিফ্লেক্ট হয়, এই ধৰণৰ গেট বনাব লাগে, এইবিলাক কনচেপ্ট আমাৰে আছিল, আমি বনাইছোঁ, কিন্তু ফিনিচিং হোৱা নাছিলে। কিন্তু এই ইউপিপিএল দিনত যিহেতু ফিনিচিং কৰিছে ইয়াত, কিন্তু এটা ডাঙৰ কিবা থাকি গ'ল যে যিটো বস্তু কনচেপ্টত নাছিলে, সেইটো ইয়াত আছে। সেইটো হ'ল আবছুৰ চিম্বল। ইয়াত আবছুৰ চিম্বল দৰকাৰ নাছিলে, দৰকাৰ নাছিলে। যদি থাকিব লাগে, বিএলটিৰো ফ্লেগ থাকিব লাগিব, এনডিএফবিৰো ফ্লেগ থাকিব লাগিব, আবছুৰো ফ্লেগ থাকিব লাগিব, তেতিয়াহে হ'ব। তো সেইকাৰণে এইবিলাক ফ্লেগ কিয়, এনেকুৱা জাতীয় চিম্বলটো কিয় এনেকুৱা চৰকাৰী গেটত কিয় ৰাখিব লাগে, এনেকুৱা ভাবি পেলাই আমি চিন্তা কৰা নাছিলোঁ বা আমি ৰখা নাছিলোঁ। বিএলটিয়ে শক্তিশালী হয় প্ৰথম, ইয়াৰ চিম্বলটো আমি ৰখা নাই। আবছু শক্তিশালী হয়। ইয়াৰ চিম্বলটো আমি ৰখা নাই বা এনডিএফবিয়ে শক্তিশালী হৈ ইয়াৰ চিম্বল আমি ৰখা নাছিল। কিন্তু আজি ডিচিশ্যন হৈ গ'ল যে ইয়াত যিহেতু এনডিএফবিও শক্তিশালী হয়, আবছুও শক্তিশালী হয়, বিএলচিও শক্তিশালী হয়, এই তিনিটা অৰ্গেনাইজেশ্যনৰ চিম্বলটো এই গেটত থাকিব। এইটো আমি অকল এবছু দি নহ'ব, এনডিএফবিৰো থাকিব, বিএলচিৰো থাকিব, বাছ শক্তিশালী হিচাপে। এইটো আমাৰ ইচিত আজি ডিচিশ্যন হৈ গ'ল।